दा आंनि मेगना जेखौ नुदों मा बेनो सैथोमार ना? मा बेयो आंनि सोरांमार? आंनि सिमांथ' नङाना बेफोरो? दादि, नों दहायनो खिन्थाहैनोसै आंनो। ओमफ्राय आबैनोबो खिन्थाबोगोन आं। आबै! आबै! आयै! दादि आबैया? नों मोजां जामारबायथ'ना सोरां? माथो जेबो बुङा नोङो, बुंलाय, मा खोनासंनो लुगैदों नों? मा खोनासंनो लुगैदों? सोरां, नोंनि मोजां जानाय, नोंनि माथोखौथ' बेसेबांबा खोनासंनो लुगैगासिनो दंमोन आङो। नंखायना नंगौ ओमफ्राय? थै साला, नङा दे आरो। मा जायामोन नोंलाय? दा खर'आ ब्रेना मायबा इफेक्ट जादों? मोनथिला दे आरो। एथ' गोबाव नांबाय आरो नोंनो मोनसे फिसा माथो होनोनो? दाथ' ओमफ्राय रायलायबायना आङो। एबारथ' आरो खोनासंजोबासिगोन ना नोङो? खोनासंनो बेसेबांबा नेनानै दंमोन आङो, आरो खोनासंनो बानो? I'm sorry, जुरि। No, I'm sorry to you. साला रखरा, इमान टाइम नांबाय नोंनो बेफोरबायदि रायलायनोनो? बबा साला, रायलायबावा आंजों? दे दादे जाम्बिलाय। माथो सानखो ओमफ्राय? बुहुद नंगौ नामा आंखौलाय? नायदों आरो आङो। माने नोंखौ इमान गोबावनि उनाव बेफोरबायदि नुबायना सोरां? थै साला। माथो ओमफ्रायलाय? गारना थांबाय नंदोंमोन नामालै नोंलाय? आंनो दाबो जेबोआनो जायाखै, आरो नोंखौ आं बेफोरबायदि थानोनो सोरां? नो चान्स। होमबाथ' बेबायदि थानायानो मोजां मोना आङो। मा होनदों नों बेफोरबायदिनो? माने नोंजों आरो आंजों आरोना? हैद, जायालै जुरि नोंजोंबो। आंखौ गाबज्रिदों नोङो? होमबालाय सोरखौथ' गाबज्रिनांगौ जाखो आंलाय? आयौ आयौ, बुहुदा दासो थांखांदों। जाथोंसैलै बुहुदानो आङो। ओमफ्राय दे, नों जेसेबां रायलायबाय थानो आंजों, माने आं खोनासंबाय थागोन आरोना नों रायलायनाय मानि बेसेबा गोबाव जाबायमोन नोंनि गारांखौ खोनानो मोनिया? मा जायामोन नोङो? मा जायामोन? दा खर'फोराव देनानै होसिनबासो हामगौमोन नामा नोंलाय? लोक्षारा। आरोथ' आं नोंखौ ना सोरां बिराद बिराद बुरजा आरोना बुंस' हायि मिसिउलै। नंखायना? एकदम नंखायखालै। जानांगौबा बिदि जायो सोरां, बेफोरबायदि जायो। जानांगौ दंमोन खोमालै जुरि, माथो खालामबावनो आरोना। आरो बिथिं फारसे माबादि जालांखो सोरां? नोंलाय मा मिन्थिनो दिनै? नों खिन्थादो, आं खोनासंसै। माखासे खोथाखौथ' बाथो सोरां, आं बेफोरखौ मिन्थिथ'आ दे आरो दा। मानोबा? दासो नोंखौ नुफिननाय बायदि मोनदों आङो। आंहा फैफिननाय बायदि मोनदों दासो। उफ, होमबाथ' आंखौ फसायफिनबायसो नामालै नोंलाय? बदमाइस आरो नोंबो। दानालाय बोरै गारना थांब्रा नोंखौलाय? दाबो जोंना खावसे जिउआनो दंबावो ना? इडियट, थाबखौनो हामनो रोङाखैमोनसोथ'। देलाय बुंलाय ओमफ्राय दा, आंखौ नुनानै खुसि ना दुखु नोंलाय? मोननैबो आरो, दुखुबो ओमफ्राय इमसनेलबो आरोना एसे। नों मायबा जानांगौबा आं मा जागौमोन सोरां? आंनि आबासाना मा जागौमोन? बाबा सनायालाय बोरैथो ओमफ्रायलाय? गैया न'आव। ओमफ्राय आंखौ नायनो लुगैयाखै आरो बियो? मानसियानो बहा थांदों मिन्थिया आं सोरां। न'आव थाङासै माथो बियो? बेवहायनो उन्दुबाय बेसेरा। ओमफ्रायथ' आङो कम्बल नांगौ नामा होन्दोंमोन, लायासै दा? मैयाथ' मा जागौमोन आं दिनै, बे गैयामोनबा आरो? मा होननानै साबायखर बावबावगोन आं नोंखौ? ओमफ्राय आंखौ दोनबोबावबायसो न'सिम। नाथाय गावसोर थांफिनासै ना माथो? आफायाबो फैनोनो रोङासै, गासैयावबो नागिरजोब्बाय आङो। हजों बै गामि दस्राथिंबो नायबाय आङो, बेयावबो गैया। बहायथो थांमारखो दिनै? सोरबा फन हरगासिनो खोमा।
Sudah distaphone lagi berapa? Distabli berfungsi. Ada, neng. ओमफ्राय मोनायावसो खम गोजांबाय खोमा न' नोङो आं खम्बल जासिनायखौबो गावहालायासैना Oh, जेबो नङालै माथियानो माब्ला सोरांखोथाय फात्ताखौनो मोनलायलायासै आङो ओमफ्रायथ' सरिलै मैया थांनाय जायासै आरोना न'आव जेबो नङा दे ओमफ्रायथ' आंहासो सोंनायानो जायासै मैया अबावथो थाङामोनबा नोङो रागा जोंनानैसो न'निफ्राय ओंखारबोदोंलै आङो औ मैयानि दिनाव ओरैबायदि रागा जोंदों आङो माथो बुंबावनो आरोना ओमफ्राय माथो जायामोनबा जानायफोरखौ बाद होलै दासान्दि एकदम माने गाज्रि सोलिजोबगासिनो माथाफोरासो खाराब जालायलांसिगोन आंना आयु ओमफ्राय मानो दाथ' आरो नोंनोबो मा होननानै खिन्थाबावनो आंलाय दे बाद दे आंनि खोथाखौ ओमफ्राय नोंसिनि आदैया जोंहा आफायानो दाबो फैदिया सानथामानो जालायलांनोसै दिनैजों बहा थांखोथाय बिदिबा माथो जामारखो होमबालाय जानोथाय ओमफ्राय आङो ना गासैयावबो गामि खाथियावबो सोंहैबाय बै फारसेथिंजायबो थांजोब्बाय जेरावबो गैया आफाया नोंनो जेबो खिन्थालाङाखै आरो नङा आफाया बेबायदिनो थांबाय थाखायोमोन ओमफ्रायथ' दाथ' आरो जुमाय लोंहैबाय थायोना बियो बहा थांनानै थाहैखो फैनोनो रोङासै माथो आच्छा बिदिबा नों दसे जिरायथ' दे आं साहा लायनि बहाथो थांखो बेना बिफायालाय आंनावबोथ' बिमाया थानायावसो दंना बिराद नायनो गोसो जादों बे आइखौबो नाथाय नुजाहैनो गोसोबो गैया आङो माथो जाखो मामा आमाय सना बहा दं नों दङ मोनसे जायगायाव दं आं नोंनि आइखौ लोगो हमना फैबाय आङो दोनबाय आं आमाय र' मामाय मा दोनबाय बेलाय हा न'आव फैदों ओमफ्राय मानसिया थांथ'नो गोसो गैया आङो जेला थांगोन बिदि जायो नामालै मामाय दे फै न'आव फै आबैयाबो सिन्था जागासिनो नै हेल' मेहेर मामाय सना मेहेर ना जुरिमोनाव थांगोन ना थानायाव थांगोन आङो आरोथ' ना न'आव थांगोन आङो सोरां दा सानदों आं बबेनिफ्राय नोंजों रायज्लायजेननो दिनै रायज्लायनांगौआथ' गोबां दङमोन नाथायथ' आरो दा सोदोबखौनो नागिरनानै मोनथ'वासै आङो नाथाय आंथ' खालि दा बुंनो सानदों सोरां नों मोजां जाबाय मोजाङाव फैबाय नोङो बेनो आंनि देरसिन दुखुमोन दिनै नों माब्ला मोजाङाव फैगोन नाथाय दिनै इसोराबो खोनासंबाय आफा इसोरा जोंनि गाबज्रिनायखौ खोनासंमारबाय मा जायोलै दसेनो दिनै दाथ' मोजां फैबायना आङो दालाय आरो मानथो गाबबाय थाबावनो दिनै गाबा माथो जानानै दिनै दा ओमफ्राय बुंग्रायासो नांलायलांगोन बे आंनाव लोखि जानो बान्दोगो मा खालामनाय जाखो बेलाय एसे इमसनेल जादोंलै आङो ओमफ्रायथ' दे सोरां होनबालाय बिदिबा स्राय खेबसे खुलुमनोसै आं नोंखौ सोरां आयौ मानोलै मानो जायो नामा सोरबा आंनि फिसाया दिनैसो मोजाङाव फैदों आंथ' एसे खुलुमखानांगोन ना दे एसे आशीर्बादफोर होदो ना सानैजों बिदिनो जगे जगे थाथो होननानै दे आरो होमबालाय जाबायगोनहाय सोरां दे होमबालाय हेय जाम्बा हौवाफ्रा हिन्जावखौ खुलुमा नङाना आंसो नोंनि हिन्जाव ना बेखायनो खुलुमा आरोहाय माथो जाखो होमबालाय हिसाब बराबर आरोना आइ रावनिबो नोजोर दानांथोंसै एबार हौलै सोरां ने जोंखौ बिराद नोजोर लागायबाय थायो मानसिफोरा आबा सोरां आयै जोंनि सोरां आयै आबा सना नों माथो होनो रोंबाय दायै रोंखायोमोनब्रा माने एसे गेजेराव बिदि जाबाय आरोना माथोखौलाय गोदो उन्दैयावनो रोंखादोंना सोरां नोंबो ना ना माथो होनो हायो नङा दालाय आबा सोरां नों मोजाङाव फैफिनबाय फैबायब्रा आयै माथो फैया जानो दिनै आयौ आफा सोरां मा जायामोन दिनै नोङो मा जायामोन आफा नों मोजाङै मोजां हामजोब्बायथ' ने आबा औ आयै मोजाङै मोजां रायलायबायमोनथ' सोराङा दे अब्लालाय मोजाङानो जाखाबाय बियो आफा इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय
आंनि आबाखौ मोजाङै मोजाङाव लाबोफिनबाय। हाबाब आफा सोरां। जोंथ' जि सिन्थासो जाबाय थाबायमोन नोंखौ लानानै दिनै आबा। मानोथो मोजां जाया जानो दिनै आयै नोंसोरसो दंना। बेखायनो नायलाय दिनै मोजां मोजां फैफिनबाय आं। औ आबा। एबारथ' बैखौ नागारनांला आबा मिथिबायना? मायाखौ नागारथारनांला। बेनि थाखायनो गासैबो बेबायदि जाजोब्बाय। दाथ' मानसिया थानायाव दंहैखायो। एबार बेखौ ओरैबायदि खालामनानै दोनदोना जेलनिफ्रायनो गनो हायि बायदि। औ सोरां ओमफ्राय मा जायामोन दिनै नोंनो उन्दुलाय जोंनो? मायाजों रायलायहैनो आङो। ओमफ्रायथ' दिनै नोंसोर सानैखौ बेबायदि मोजाङै नुनानै दिनैसो गोजोनबाय आंनि गोसोफोरा मिथिबायना आबा? नङाब्लाथ' मा होनबावनो आबा? औथ' आरो ने आयै? गाबनायाथ' दा सोरबायासो गाबनांगौना आयै? जोंलाय मानोथोब्रा? औ नंगौ आबा। बास होमबालाय माथो? जाय जोंखौ बेबायदि खालामदों बेबोथ' गवाना। बिनि आसलि जायगाया बेयाव नंखायामोनबा जेबो सिन्था खालामनांगौ गैया मिथिबायना आयै? जायख्लं आबा रायलायनो रोंबायथ' आरो। ओमफ्रायथ' बिदि होनना मिथिबा आं सिगाङावनो बम गावना होगौमोन दादिखौ। दादिया आंनि बम गावनायजों बेफ्लेनानै मोजां जाबाय। बमजोंनो खानानै उलायहोदोंमोन आं होनबाथ'। मामानो खिन्थाया आङो आइनो खिन्थाबा रायगोनथ'। एबारथ' ना मेथाइबो मोनजाबावसिगोनसो नोङो दादि लाबोनायखौ मिथिबाय? आंबो जाखायो। माया सुइटहार्ट नुयिया गोबाव जाथारबायना नोंखौ। मार नायनो गोसो जाबाय दे नोंखौ। फैगासिनो आं र'। नोंनि सोराङा फैगासिनो आरोना नोंनि फिसाय। बा आंखौ नुबाथ' मार खुसि जागोन दे नों नङा होमबा? बिराद मजा नांगोन ना नोंनि बे खुसिखौ नुबा। आंना सनायाथ' बिराद खस्थ' मोनसिगोन ना नङा होमबा जेलाव? दे बांद्राय गोबावबो नङाना। सोराङाथ' थैबायमोन ना। थांगौ बेबि थांगौ। सोरां आरो सोरांखाना आंलाय। आरोथ' बेबि सोराङाथ' सोराङैनो थाबाय थाखागोन। नोंबोथ' आंखौ खोमोरनो हायाना। मार दुखु नांबायलै आं माया मोनथिबायना मार दुखु नांबाय। दाथ' आंबो मा खालामनो हाबावनो ना बेबि? जानला मानला थैग्रा मानसि नङालै आङो। दाबो मा बिहामजोखौनो मोनाखै माब्रै थैनो हानो आं?